खुलुमबाय गोजोन फुंबिलि बयनिसिमबो नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव गासैखौबो बरायनाय बावहरग्रोनाय थाबाय आसा खालामो नोंथांमोना खौरांखौ नायनानै मोजां मोनगोन। फैगौ 15 आगस्ट एबा उदांस्रि सान सफैनायनि सिगांनो पुलिसा पिस्तलजों लोगोसे सासे सुबुंखौ एरेस्ट खालामदों। बे हमनो मोननाय सुबुंखौ बिनोद गगৈ आरो बिनिफ्राय सिग्रोमनानै गंसे साखा खब्रै गारिनिफ्राय 7.65 गंनै पिस्तल आरो गोथां गुलिबो बोखांनो हादों। पुलिसा मिथिहोनाय बादिब्ला हमजानाय सुबुङा गारिनि सिटनि सिङाव बे पिस्तलखौ एरसोखोमानानै लाबोदोंमोन। आमगुरिनि हालुवाथिं 67 नं गाहाय राजा लामानिफ्राय हमनो हादों बे सुबुंखौ। बेनि अनगायैबो बे जाथायजों सोमोन्दो दङ होननानै बिनोद गगैनि सानै लोगो नकुल आरो कल्याण बिसोरखौबो सन्देह खालामनाय जादों। गुवाहाटी नोगोरमानि सनापुराव गिख्रंथाव लामा जाब्रबथायजों बिमा फिसाजोनि अबथिरायै जिउ खहा जादों। जाथायनि बागै मिथिनो हानाय बादिब्ला बिमा फिसाजो स्कुटिजों न' फारसे फैबाय थानाय समाव 27 नं गाहाय राजा लामाखौ बारनो नागिरनाय समावनो AA01 GEE8951 नम्बरनि गंसे स्कुटिखौ गंसे गोबारै फैनाय AA094494 बलेर' गारिया सौख्रांनायनि जाहोनाव बिमा फिसाजो जोबोर गाज्रि जोखोम जानानै जायगायावनो जिउ गोमादों। बे जाब्रबथायाव जिउ गोमानाय सानै सुबुंखौ सनापुरनि थागिरि नीलाखि इंति आरो बिनि फिसाजो 5 बोसोर बैसोनि अदिति रंहां होननानै सिनायथिनो हादों। जाथाय जानायनि उनाव पुलिसा जायगायाव सहैनानै बिसोर सानैनि गोथैखौ बोखांनानै पस्टमर्टमनि थाखाय दैथायहरनाय जायो। सनापुरनि लालमाटि ओनसोलाव जानो मोन्दों बे खास्रि बिस्रि जाब्रबथाया। क'क्राझार पाथरघाटनि हाखौ लानानै क'क्राझार पुलिस थानायाव बाथौ ब्रह्म आरो केथलिक वेलफेयार एस'सिएशना चन्दन पाल, सन्जय पाल आरो रन्जय पाल साथाम बिदा-फंबायखौ काउन्टार केस होदों। मख'नो गोनांदि बे साथाम बिदा-फंबाया क'क्राझार सोहोरनि पाथरघाटआव 2.5 बिगा हाखौ जेबो फोरमान गैयाबालानो सेनो नाजानायखौ लानानै मैया अल आसाम ट्राइबेल संघ क'क्राझार इउनिटआ बे गसरखौ थानायाव थिसननाय जायो। बाक्सायाव सासे सिनायनो हायै सुबुंनि गोथै देहाखौ बोखांनो हादों। बाक्सा जिल्लानि दुमुनि पुलिस थानानि बेन्दोंआव थानाय देकादोंआव दुमनि साहा बागाननि जिदानसारियाव प्लास्टिकआव बोननानै दोननाय थासारिनिफ्राय बे गोथैखौ बोखांनो हानाय जादों। जाथायखौ लानानै जायगानि सुबुंफ्रा सोरबा बुथारनानै गालांनायनि सन्देह खालामनाय जादों आरो पुलिसा बेनि बागै खौरां मोननायनि उनाव जायगायाव सहैनानै नायबिजिरनायखौ जागायजेनो। मणिपुराव रैखाथि हान्जाया UKNA हमारनि सानै केडारखौ हमनो हादों। बिसोरखौ हमनो मोननायजों लोगोसे बिसोरनिफ्राय सिग्रोमनानै गंसे AK-47 पिस्तलबो बोखांनो हादों आरो गुबुन गुबुन गोबां बिबांनि हाथियारफोरजों लोगोसे बेफ्रुग्रा बेसादबो बोखांनो हानाय जादों। गिबि सिग्रोमनाय समाव रैखाथि हान्जाया सुगुन पुलिस थानानि बेन्दोंआव थानाय गावनि न'निफ्रायनो 20 बोसोर बैसोनि उसाम रजित कुमारखौ एरेस्ट खालामनो हादों आरो नैथि खेब सिग्रोमनायनि गेजेरजों रैखाथि हान्जाया चुराचान्दपुर जिल्लानि RC सिंचनखौ एरेस्ट खालामनो हादों आरो बिखौ UKNA हमार उदखारि आफादनि दैदेनगिरि होननानै मिथिहोदों। बिसोरखौ हमनो मोननायनि उनाव रैखाथि हान्जाया गंसे थिंसाव मुंनि गामिनि हाग्रा ओनसोलाव बिसोरखौ लानानै थांनाय जादोंमोन आरो बे हाग्रा ओनसोलाव सिग्रोमनायनि गेजेरजों गंसे AK-47 राइफल, गंसे 9mm पिस्तल, मोनथाम बेफ्रुग्रा बेसाद आरो मोननै रेडिअ' सेटखौबो बोखांनो हादों। सुलुंनि गेजेरजों मिथिहोनाय बादिब्ला रैखाथि हान्जाया बिसोर सानैखौ हमनानै बिसोरनाव सोंनाय फिन्नाय खालामनायखौ जागायदोंमोन आरो बे सोंनाय फिन्नाय खालामनायखौ जागायनायनि उनाव बिसोरखौ बे हाग्रा ओनसोलाव सिग्रोमनायखौ जागायनानै बेफोर बेफ्रुहोग्रा मुवा बेसादखौ बोखांनो हादों होननानै मिथिहोदों। दासिमबो बिसोर सानैखौ सोंनाय फिन्नाय खालामनाया जागायगासिनो दं। 19 कोटि रांजों आसाम माला लामा लुफुंनो थाखाय अन्थाइ खाम्फा बेखेवदों मन्त्रि बिस्वजित दैमारिया। तामुलपुर बिधानसभा बियाबनि ससिपुरनिफ्राय खैरानिसिम खमैबो 8 किल'मिटार आसाम माला लामा लुफुंनो थाखाय अन्थाइ खाम्फाखौ बेखेवनानै होदों बिस्वजित दैमारिया। आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया आसाम बिधानसभा बिसायख'थियाव बिसायख'थि फोसावदिंनाय समाव रायजो राजानो खोथा होनाय बादियै आरो BTCनि गाहाय मावफुं सोद्रोमा हाग्रामा महिलारिनि रादाय बादियै ससिपुरनिफ्राय खैरानिसिम 19 कोटि रांनि आसाम माला लामा लुफुंनो थाखाय बे अन्थाइ खाम्फाखौ बेखेवनाय जादों होननानै फोरमायदों मन्त्रि बिस्वजित दैमारिया। जोङो दाख्लैनिफ्राय जोंनि पाथरघाटआव थानाय बाथौ ब्रह्म आरो केथलिक वेलफेयार एस'सिएशननिफ्राय जोङो जे हाखौ गभर्नमेन्टनिफ्राय बिदोंमोन बे गभर्नमेन्टनिफ्राय बिनायखौ हाखौ सासे बेक्तिया नन ट्राइबेल मानसिया बेखौ आननेसेसारि केस होनानै दोननानै जोंखौ खामानि मावनो होआखै, जोंखौ जेबो सुबिदा होआखै आरो 2 बोसोरनिफ्राय जों बेखौ नांबाय थादों। अलरेडि बेवहाय जों ट्राइबेल संघआ एखे दागखौनो ट्राइबेल संघआ मोनखांखाबाय खिन्थु जोंनि माखासे संगठनबा मोनाखै। बिनि थाखाय दाखालि जों जेला बेखौ जोङो बियो आरो बिनि सायावनो बियो उल्थायै बे जायगाखौ दखल खालामनानै बाउन्डारि वाल हैदोंमोन, बेखौ जों होबथादोंमोन। नाथाय जों गोबां नारा नाथा जालायनानै दा पुलिसा बेखौ हस्तक्षेप खालामदों। नाथाय बे आरो बे जोंखौ केस होबावदोंमोन, बे केस होदों। बे केसनि एगेन्स्टै जों काउन्टार केस होबाय। मानो होनबा बे आननेसेसारि बे 346 खुनु माने बेबायदि बिबाद गैया, माने डिसपुटेड लेन्ड नङा बियो। बेखौ डिसपुटेड लेन्ड होननानै देखायनानै बियो गावनि दाग नाम्बारा आलदा थासेयावबो जोंनि बे दागखौ 346खौ बियो अकुपाइड खालामनो नाजादों। नाथाय बियो गुबुनजोंसो नांनांगौमोन, नाथाय जोंनि
हाखौ खालि नुनानै गभर्नमेन्टनि हा खालि नुनानै बे भु माफियाखाय बे खायदाखौ रोंगौ बेखायनो बे खायदाजों बेखौ लानो सेस्था खालामदोंमोन नाथाय जों बेखौ गोबां नोजोर आरो नाजानायनि गेजेरजों दिनै जों जोङो बिथांखौ बेखौ जोङो बे सन्दनपाल सजनपाल आरो रन्जनपालखौ जों केस होदों आरो बे केसा दिनै रेजिस्टार जाबाय आन्डार एट्रसिटिस प्रिभेन्सन अफ एट्रसिटिस एक्ट आन्डार सेक्सन 113 आरो 1 नि पि आरो किउ सेक्सनाव जों बेखौ केस होनाय जाबाय जे अति माने शीघ्र बेखौ जाजमेन्ट जोंनो होगोन आरो बे मानसिया दोषी हिसाबै जोङो बेखौ एरेस्ट खालामनायनि थाखाय जोङो दाबि खालामदों मानो होनबा बेयो जोंखौ गोबां हेरेसमेन्ट होनायनि गेजेरजों जोङो बादा खालामजादों आरो जोंनि ट्राइबेल एरियायाव जोंनि 6 सिडुल हायाव बेहा खुनु राइट गैयामोन